गुड मर्निं टाइम्स अफ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनखौ दिनैनि बे खौरां फोसावनायाव बयखौबो टाइम्स अफ बड'लेण्डनि जानानै बरायहरनाय थाबाय। नोंथांमोना जोंनि बे टाइम्स अफ बड'लेण्डनि गेजेरजों माबाफोर खौरां फोसावनो सानदोंब्ला स्क्रिनाव होनाय नाम्बाराव दैथायहरनो हागोन। स' रायजो राजाफोर आरो आंनि आंगो लोगो नोंथांमोन, दिनैनि बयनिख्रुइ गिबिसिन खौराङाव दं तामुलपुराव ULB नि सानै सोद्रोमा हमनायनि सासे सुबुंखौ नंखाय होननानै हगारनांगौनि दाबि खुद्रिसारदों। गरेस्वर पुलिस बिफाना साननैसो सिगां नाग्रिजुलि कुमिरिकाटा भाङालिपारा गरेस्वराव गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों दानसोरां बसुमतारी आरो दीपक थापा मुंनि सानै ULB नि सोद्रोमाखौ हमदोंमोन। सानै ULB नि सोद्रोमानि गेजेराव दीपक थापा मुंनि सासेया सिजफायार गोजोन सावरायलायनायाव थानाय गरखा बिग्रायारि UGPO नि सोद्रोमासोमोन होनना गोख्रों अजद दैखांनानै खुद्रिसारो। इउनाइटेड गरखा पिपल्स अर्गेनाइजेशन गुसुङै UGPO होननाय संगठननि दैदेननायाव खुद्रिसारनाय आफादनि गोबां दैदेनगिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन आरो गोजोन सावरायलायनायाव थानाय UGPO नि सोद्रोमाखौ थाबैनो हगारनांगौनि दाबि दैखांनानै सोरखारनिसिम गोसोखां बिलाइ कुमिरिकाटा आउटपस्टनि जोहैयै दैथायहरो होनना मोनथिनो मोननाय जादों। बिटिआर ओनसोलनि मोनसे जोबोद दुखुनांथाव रादाब, नायल' जाल' गंसेल' क'क्राझाराव थानाय एसपिटि टिभि सेन्टारा बन्द जानायनि लामायाव होनना मिथिनो मोनदों। दुलाराय भारतनि गुबुन गुबुन रायजोआव थानाय एलपिटि आरो एसपिटि टिभि सेन्टारखौ मिरु सोरखारनि इनफरमेशन एन्ड ब्रडकास्टिं बिफाना बन्द खालामनो नटिस फोसावनायनि उनाव 2022 बोसोरनि 30 मार्चआव क'क्राझार सहरनि साखाथि भटगावआव थानाय 10 किल'वाट एसपिटि टिभि सेन्टारखौबो बन्द खालामनायनि फोसावलाय फोसावदों होनना मिथिनो मोनदों। आसाम बिधानसभा उफ्रा बिसायख'थियाव बिजेपि आरो इउपिपिएल दोलोआ बाहागो लानो मोनबा बियाबाव थियारि। मोनबा बियाबाव बिजेपि आरो इउपिपिएल दोलोआ बिजाथि फसंनो थियारि जाखाबाय। मख'जाथावदि मोनबा बियाबनि गेजेराव बिजेपि दोलोआ मोनब्रै बियाबाव बिजाथि फसंगोन आरो इउपिपिएल दोलोआ मोनसे बियाबाव बिजाथि फसंगोन होनना मिथिनो मोननाय जादों। बिजेपिनि खुंफुंजानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव मोनब्रै बियाबाव माजुलि, टौरा, मरियानी आरो भबानिपुराव बिजाथि फसंगोन। बिजेपिनि मित्रजोट इउपिपिएल दोलोआ तामुलपुर बियाबाव बिजाथि फसंगोन होनना मिथिनो मोनदों। बेराफारसेथिं गसाइगाव बियाबाव बिजेपि इउपिपिएल दोलोनि गेजेराव सोर दोलोनिफ्राय बिजाथि फसंनाय जागोन बिनि सायाव दासिमबो थि जायाखै आरो बिनि सायाव दोलोनि गेजेराव सावरायलायनाय सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। मोनसे जोबोद सोमोनांथाव जाथाय, त्रिपुरायाव बिएसएफआ गावजों गाव गावलायलायना सानै बिएसएफनि जिउ खहा आरो सासेनि जोखोम। त्रिपुरानि गमथि जिल्लानि सिलासारि थानानि सिङाव थानाय कग्रासारि बिअपिआव थांनाय बुधबारनि मोनाबिलियाव सानै बिएसएफनि गेजेराव गावलायलायनाय जादोंमोन होनना मिथिनो मोनदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला गमथि जिल्लानि सिलासारि थानानि सिङाव थानाय बिअपिआव 20 नं बिएसएफनि बेटेलियन हेड कनस्टेबल सब्बिर सिं आरो कनस्टेबल प्रताप सिं मोना सिमनायाव डिउटि होनाय समावनो सानैनि गेजेराव नांलायलायनाय जादोंमोन होनना मिथिनो मोनदों। कनस्टेबल प्रताप सिंआ सब्बिर सिंनि सायाव गावनि सोरखारि राइफलजों गावो होनना मिथिनो मोननाय जादों। उनाव रागा जोंना केम्पआव फैना जानला मानला बायदिसिना बुंना गावलाबायफैयो होनना मिथिनो मोनदों, जायनि जाहोनाव सासे साब इन्सपेक्टर राम कुमारनि आथिङाव गुलि नाङो आरो थासारिखौ गुसु खालामनो थाखाय प्रताप सिंनि सायाव राउन्ड गुलि गावदोंमोन आरो बेयावनो जिउ गोमायो आरो सासे बिएसएफआ जोखोम जायो। जोखोम जानाय बिएसएफनि केम्प इनचार्जखौ जिबि देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थिसननाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय लोगो लोगोनो पुलिसा सौहैयो आरो थैनाय सानै बिएसएफनि गोथै देहाखौ पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरनाय जायो। जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। चिराङाव ULB-नि सासे दैदेनगिरिखौ हमदों। चिरां जिल्लानि आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय दैसुमबारि गामि ओनसोलनिफ्राय बड'लेण्डआव हाथियार लाना सोमावसारग्रा गोदानै जोनोम मोननाय ULB बिग्रायारि हान्जानि सासे दैदेनगिरिखौ हमदों होनना मिथिनो मोनदों आरो बे हमजानाय ULB-नि दैदेनगिरिनि मुंखौ रैरुब मुसाहारि उर्फे रिंखां मुसाहारि होनना सिनायथि मोननाय जादों। बिथांखौ थांनाय 23 सेप्तेम्बराव हमनाय जादों होनना मिथिनो मोनदों। पुलिसनि सोंनाय फिननाय खालामनायाव गावनो सासे ULB-नि दैदेनगिरि होनना सिमान लानायखौ मिथिनो मोनदों। हमजानाय सुबुंजों लोगोसे जेबो गावग्रा मुवा आरो बेरफ्रुग्रा बेसाद मोननाय जायाखै होनना मिथिनो मोनदों आरो बिथांनि सायाव केस जाबसिननाय जायो आरो दासिम नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। खाख्लाबारि सापागुरि फरायसालियाव क'क्राझार पुलिसनि नंखाय इनकाउन्टारनि थार बिजिरनाय नांगौनि आलारि बाथि फोजोंदों। रुंसारि जोंसार मुसाहारि आरो जनकुमार ब्रह्मनि क'क्राझार पुलिसा ULB-नि सोद्रोमा होनना गावथारनायखौ न'खरनि सोद्रोमाजों सावरायलायनायाव न'खरनि सुबुङा बे गावथारनाया नंखायै दाय फान्दायना गावथारनायसो होनना फोरमायनायलाय आबसुनि बिथोन बायदियै बाक्सा जिल्लानि सिके दख'रा एबसुजों लोगोसे केजि जुनियर फरायसालिमानि बानजायनायाव आबसुनिफ्राय मोनसे गोजौ थाखोनि थार बिजिरनाय नांगौनि मैया आलारि फोजोंनाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव आलारि बाथि फोजोंगिरि महरै बाक्सा जिल्ला आबसुनि गाहाय नेहाथारि नन्देस्वर बर', सापागुरि खख्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि चन्द्रकान्त बसुमतारी, बाक्सा जिल्ला एबसुनि आखान्थि गाहाय नेहाथारि हांगामा बर' बिथांमोना बाहागो लायो।
बाक्सा जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारिया खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों दि 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बर'फोरनि गेजेराव गोजोन फैबायमोन। बर'फोरनि गेजेराव बेफोरबायदि नंखाय इनकाउन्टार खालामनायखौ माब्लाबाबो सानाखैमोन। थांनाय 18 सेप्तेम्बर अक्ट'आव जानाय जाथायनि सायाव नखरजों आरो पुलिसजों सावरायलायनाय बाथ्राया गोरोबाखै। बिनिखायनो मैया बिथांमोना रुंसारि जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मुसाहारिनि नायबिजिरनाय नागिरना खुद्रि सारदों आरो आलारि बाथि सावनाय हाबाफारि लायो। आरो जोबनायाव बुंबावदों दि बिथांमोननि थार नायबिजिरनाय नागिरनो थाखाय हानजा दानानै होनाय जादों होनना। गुदि नायबिजिरनायनि उनाव थार नायबिजिरनायखौ मोनाब्ला इयुनाव खुद्रिबावगोननि बाथ्रा बुंदों। जोंनि बर'नि मुंदांखा इउटुबार फुरा भारतावनो मिथिजानाय बि बयस बिथाङा रुंसारि जोंसार मुसाहारिनि फिसाजो एबा रुंसारि जोंसार मुसाहारिनि अनसुलि बिसिनि फिसाजो अनिसा मुसाहारिनि फरायनायनि थाखाय 50,000 राङै 5 बोसोरसिम अनसुंथाइ होनो आखायाव लानायखौ जों मिथिनो मोननाय जादों। आरो लोगोसे बिथाङा सिगाङाव रुंसारि जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मनि गंनैबो नखरनोबो 20,000 राङै होखांबाय। बिथांनि बेफोरबायदि खामानि मावनाया एबा अनसुंथाइ होनाया जोबोद बाख्नायजाथाव जादों। आरो बेजों लोगोसेयैनो फैलाजे बरगयारि सार बिथाङा रुंसारि जोंसार मुसाहारिनि अनसुलि फिसाजो अनिसा मुसाहारिनि थाखाय थाखो 1 निफ्राय थाखो 10सिम फोरोंनाय एबा फोरोंथाइ होनायनि बिबानखौ लानो मैया एनाउन्समेन्ट होदों। बिथां फैलाजे बरगयारि सारा जेब्ला गथ'आ देरनानै फरायनो सम जागोन अब्ला नखरनि सुबुंजों कन्टेक्ट खालामलायना लांफैगोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। दिनैनि खौरां फोसावनाया एसेनोसै। गोजोन्थों।